जे मोनसे कर्मी सभा दलनि बे सभायाव इउपिपिएलनि टटेल 1150 जन मोनसे देरगाथाव बाथ्रा दिनैनि जोंनि बे कसुगाव पार्टी अफिसनि लांगोनायाव खुंनाय जे मोनसे कर्मी सभा दलनि बे सभायाव इउपिपिएल दलनि टटेल 1150 जन गिदिर गिदिर नेता कर्मीफ्रा इउपिपिएल दलखौ नागारनानै बिपिएफआव जइन जाफैदों आरो बे मोनसे जोंनि थाखाय गिदिर एचिभमेन्ट कसुगाव समष्टिनि सिङाव थानाय बे 1135 जन मानसिफ्रा दिनै जोंनि बिपिएफआव हाबफैनाया इउपिपिएलखौ नागारनाया थारैनो बिपिएफनि शक्तिखौ आरोबाव बिराद मोनसे गोख्रोंसिन जानायनि थाखाय बेहाय बिथांमोनहा हेफाजाब खालामबाय आरो बिथांमोन फैनायनि उनाव इउपिपिएल हान्जाया कसुगावआव दिनैहाय लाथिख' जाबाय होननानै जों बुंनो हायो। दासिमहालागैबो गोबां गामि गामि गोबां ओनसोल प्राइमारिफ्राव इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि नेताफ्रा बिपिएफ हान्जायाव जइन जाफैनो थाखाय बिथांमोनहा सावरायगासिनो दं। इलेक्शना दासो घोषणा होदों। इलेक्शन केम्पेन आरम्भ जानाय लोगो लोगो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे इउपिपिएलनि नेताफ्रा कसुगाव समष्टिनि सिङाव गिदिंनानै बाथ्रा बुंनो थाखाय गसंनो बिथांमोनहा बिथा गैयै जागोन। खोनासंग्रा सासेबो मानसि गैयै जागोन। खामानि मावग्रा सासेबो मानसि गैयै जालांनो हागौ। गतिके दिनै जों खावलायगोन कसुगाव समष्टिनि सिङाव थानाय जेसेबां इउपिपिएलजों लोगोसे गुबुन गुबुन दल खालामबाय थादों बिथांमोनहा थाबैनो नैबे सम थानाय समाव जाहाथे बिपिएफ हान्जायाव जगदान जाफैयो आरो बिथांमोनखौ जों सन्मान सहकारै जोङो बरायगोन बजबनानै लागोन आरो बिथांमोननो खामानि मावनायनि जायगाखौ जों खालामनानै होगोन। दा बे हिसाबै दिनैनि बे लैहोर आइ आफा रायजो राजाफ्रा बिपिएफआव फैनायनि जे सिद्धान्त लादों मास पिपलनि मोनसे सिद्धान्त बियो जेनेरेल पाब्लिकनि मोनसे डिसिसन बियो आरो बे बास्तब मोगथां मुलुगजों सोमोन्दो थानाय मोनसे डिसिसन मोनसे थांखि आरो बे थांखिखौ सन्मान होनो जोङो समय मथे जुदि रोङाब्ला जायफ्रा दिनैहाय उन जाबोनानै थादों जायफ्रा दिनैहाय फैनो आख' फाख' जादों बिथांमोननि जिउआव राजनैतिक भाबै अरायबो खोमसि दरसिनि जोमैया साग्लोबनानै थागोन फेलें जागोन हांमा सरनो गोनां जागोन खस्थ' मोनगोन आरो बेवहाय ओंखायनो जायफोर दिनै दङ आद्रा फिद्रा थाबोबाय बिथांमोनहा बेबायदि मुलुगाव थायालासे जोंनि सोरां मुलुगनि फारसे बिपिएफ दलाव आगान सुरबोनानै जाहाथे जइन जाफैयो आं बेखिनिखौ खावलायहरबाय। चन्दना बिपिएफ दलखौ गारनानै माब्लाबाबो सोलिनो हानाय सासे नेता होननानै आं साना। चन्दन ब्रह्मआ सासे बिराद गोरों मानसि असम्भब आखा फाखा बुद्धियक मानसि बियो। बिथाङा सासे बिराद डिप्ल'मेटिक मानसि आरो बिथाङा बिटिसि सोरजिनायाव जागायजेननायनिफ्राय शून्यनिफ्राय 100सिम गासैयावबो दंखाजोबो। बिथांमोननि आखा फाखा सावरायनाय बिथांमोननि आखा फाखा दैदेननायनि थाखायनो जोङो बिटिसिखौ भारत गभर्नमेन्टनिफ्राय बिख'ना लानो हादों। बिटिसिखौ गोख्रोङै सरकार दानानै डेभेलपमेन्टनि रैखाथिनि आइ आफाफोरनि गासैबो गांनाय उखैनाय जोंनि ओनसोलनि जेंना जेंनाफोरखौ फोजोबस्रांनानै मोनसे डेभेलप बिटिसि दानायनि जे हाबाफारि एजेन्डाखौ चन्दन ब्रह्म बिथांमोननि दैदेननायजोंनो टीम हाग्रामा महिलारि हिसाबै बिथांमोनहा मावबोदों आरो बेबायदि सासे आखा फाखा रोंगौथि गोनां सासे डिप्ल'मेटिक कूटनैतिक गोरों बेबायदि नेताया दिनैहाय इउपिपिएल दलखौ माने बिपिएफ दलखौ नागारनानै बबेबा इउपिपिएल दल बबेबा गुबुन दलाव थांनानै माब्लाबाबो खामानि मावनाया बिथांमोननि थाखाय सम्भब नङा। बिथांमोननि परिबेशआ बेहाय खुनुदिन मेनेज जाया एडजास्टमेन्ट जाया। एकमात्र बिपिएफ हान्जायाल'नो बिथांमोननि थाखाय बै गासैबो परिबेशखौ नायनानै खामानि मावनायनि उपयुक्त प्लेटफर्म आरो बे उपयुक्त प्लेटफर्मखौ दिनै बिथाङा गनायनानै लाफिननानै थाबैनो बिपिएफआव जइन जाफैफिनथों आं बेखौ हास्थायो आरो बिथांखौ आं खावलायहरगोन जाहाथे बिपिएफआव जइन जाफैयो।